दा जोङो पलिं अफिसार हिसाबै फैगौ 9 थारिखआव जानाय रांजि 43 नं तामुलपुर विधानसभा समस्तिनि पलिं अफिसार हिसाबै जोङो सत आइला बै तामुलपुर समस्तिनि सत आइला सेन्टाराव गोलैनाय जादों आरो बेबायदिनो जोंनि बे माने गासै जोंनि मावथिफारियाफ्रा साखाफारा जाबाय दिनै थांनानै जे गावबागाव जायगायाव गाबोन भट लानायनि थाखाय जोङो थागथियारि जाबाय। दिनै नांगौबायदि सरकारा जोंनो आगजु होदों जेरै जेसेबां जोंनो बे भटआव नांगौ मुवा बेसाद बेफोरखौ होजोबनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंनो जानाय लोंनाय दैनि साहानि गासै जोङो माने जेबो सुबिदा गैयै बायदि जोंनो एरेन्ज खालामना होनाय जादों। औ गोलैखांबाय निस्सय आं थांनाय बाराव आं माने सेकेन्ड पुलियाव गोलैदोंमोन बे बाराव आङो फार्स्ट पुलियाव गोलैदों निस्सय आंनि डिउटिखौ आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों। गोदान जिल्लानि मोननै समस्ति जितु इलेक्सन जागोन बेवहाय जों दा तामुलपुरनिफ्राय जोङो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन डिउटियाव थांगासिनो दङ। जों दा बे गोदान समस्तियाव डिउटि खालामहैनानै बिराद मोजां मोनगोन जों बेखौ आंनि साननाय बियो। नोंथांमोना दा इयाव मा बुस्थु होनाय जादों? जोङो दा जितु मेटेरियेल्सफोर गथायदों बेयाव EVM दङ, VVPAT दङ आरो माखासे इनभल्भफोर दङ। नोंथाङा सिगाङावबो बेफोरबायदि इलेक्सन डिउटियाव गोलैखांबाय? आं आगोलावबो बहुद बार गोलैखांबाय। माबायदि जेथु बिदि मोजाङैनो मोजां बारहोनो हादों आगोलनि समफोराव आं डिउटि हैनायाव जेबो उसुबिदा जायाखै। जिहेतु दा नोंथांमोननो जे होनाय माखासे मिथिंफोराव बेफोरबायदि सरकारनिफ्राय माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा? आं दासिम डिउटि गोलैनायाव आरो नै थांनायाव जेबो उसुबिदा मोननाय नङा बायदि सानो खारन आगोलबो बेबायदि खुनु एक्सिडेन्ट जायाखै मोजाङैनो मोजां होनानै थांदों। थेंक इउ।